लोगोफोर आं दायो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअ जागोन मा आं दायो बाजैनि आंनाव फैदों आरोना नारें लबर जानो ओमफ्राय नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर गोदानब्लाथाय अन्नानै साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय आरोना थोदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नै दायो बेखौनो जानो हायदों आरो आङो लोगोफोर आखाइ खान्था खिथिब्रा नारें जुम्ब्रा ना मा होनो बेखौ जानो फैदों आरो आं दायो बाजै नाहानाव नै लेबबाय थादों आंनिया लोगोआ हा जायदों ना फैदों जाबाबो दे पार्सिसखौ खोन्थि हाय इदि फाय एसे सानैखौ गोथाव दिनैसो मोनजादों बेयो जानिया गायदों माबा जानो होनदों बियो नारेंखल जाजानानै थांगोन दे मोसानो आवै बाबारा खनाङा आबि आगि हाय नङा नोङो या ना नोंनि खोरा बायसानो नङा मिथिगोला खाथियाव बुवा बा ओइ खाथिहाय आं खरनो Nyam không leo rồi. Đây khác khai rồi. Không lẽ sẽ mà hay đúng không? Này जोंनि nhà फालुखौ देबाय थादों मेडाम जिया बिराद जागोन नामा नों दिनै ओइ बिराद जागोन बारा जाया ओरै माहाय बिराद जागोन होननो देसन लगायनायखौथ' गिनाय नाङो नङा आलु जानो दे नों लगाय नामा हाय नों जाया खैथा होनाय जोब्बाय फानलु होनायखौ आलु सोदो जोंना आरो नांबावगौसोमोन नोंनोलाय आलुदो एनो खाम जानानै खिन्थु बारा जानो हायाखै बियो जानानै खोब सिबनांदो दां थांबाय आरोना दायो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय